हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे रादाबनि गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेल गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै रंजालि बैसागुआ सफैलायबाय बर' हारिनिनो आंगो रंजालि बैसागुआ सफैनाय लोगो लोगो दाब दाब ओनसोलफोराव गामिफोराव रंजालि बैसागुखौ बायदि हाबाफारिजों खुंफुंनायखौ नुनो मोनगासिनो दं थिग बेबायदियैनो मैया बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बरिमाखानि जावलिया देवान गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 19थि रंजालि बैसागु फालिथायखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो बे हाबाफारियावनो गिबि हाबाफारि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा बिरहोयो लोगोसे बैसागुनि फिरफिलाखौ दुलाराय बाथौ गौथुमनि बुंथिगिरि मुस्रि गुनेश्वर स्वर्गियारि बिथाङा बिरहोयो बे हाबाफारियावनो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय दंफां फुलि गायनाय बायदि हाबाफारिखौ लानाय जायो लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि सिंनि दखराफोरनि गेजेराव बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जायो बे बादायलायनायाव बरिमाखा दखरा एबसुआ गिबि आरो बरमा दखरा एबसुआ नैथि बान्थाखौ मोननो हायो बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो आसामनि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो लोगोसे बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि हेमेन देउरि बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर' इएम राकेश ब्रह्म एमसिएलए मन्टु बर' आरो एमसिएलए जय मुसाहारि बिथांमोनाबो बायदि हाबाफारिनि आलासि महरै बाहागो लायो मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया गवालपारा जिल्लायाव सोमजिदों रंजालि बैसागुनि रंजानाय फोरबोनि गेजेरावनो गवालपारा जिल्लानि दुधनैयाव बे बुथारनाय जाथाया जादों मिथिनानै मोननाय बादिब्ला रबिबारखालि सुनिल खाख्लारि मुंनि सासे सुबुङा जौ लोंनानै फैना न'आव दावराव दावसिनि थासारि खालामफैदोंमोन बेबादि दावराव दावसि खालामफैनायखौ बिसि आरति खाख्लारिया सिरि थानो एबा बन्द खालामनो थिनदोंमोन नाथाय बिसिया जौ लोंनानै दावराव खालामनायखौ बन्द खालामनो होनायानो गाज्रि जाबाय बिनि उनावनो गिबियाव सानैनिबो गेजेराव नांज्लायनाय सोमजिग्रोयो बे समावनो फिसाय सुनिल खाख्लारिया बिसिखौ सिखाजों गाग्लोबनानै बुथारो बे जाथाय जानायखौ ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोयो लोगो लोगो ओनसोलनि सुबुङा पुलिसनो खौरां हरनायाव दुधनै पुलिसा फैनानै सुनिल खाख्लारिखौ हमो आरो गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय गवालपारा सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो बिटिआरनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्टापानि सनापुर गामियाव साननैसो सिगां इभिक्सन खालामनाय जाथाय जादोंमोन बे इभिक्सन खालामनाय जाथायखौ बिटिआर सरकारानो खालामदों साननानै खालामजानाय सुबुंफोरा रागा जोंखांनायजों बिटिआर सरकारनि मिशन बिस्वमुथि 1.0 बिथांखिनि बेनारखौ सावनानै होनाय बिटिआर सरकार गो बेक फेरेंगा गो बेक होननाय बायदि भिडिअफोरा ससियेल मिडियायाव गोबां गोसारदोंमोन दा मिथिना मोननाय बादिब्ला बेबादि बेनारखौ सावग्रा एबा बायदि स्ल'गान होग्रा उल्टापानि सनापुर गामिनि रायजो राजाफ्रा इएम रनजित बसुमतारिनि न'आव थांनानै निमाहा बिहैदों लोगोसे बेरेखा दोलोनि सुबुंफोरानो रायजो राजाफोरखौ बायदिसिना सरकारनि हेंथा बुंनो खामानि मावनो आरो बेनारफोरखौ सावनो थुनज्लायनायावनो बेबादि खामानिखौ मावफ्लांदों होनना खौरांगिरिनि सिगाङाव उल्टापानि सनापुरनि रायजो राजाफोरा फोरमायो मख'नो गोनांदि मैया इएम रनजित बसुमतारि बिथाङाबो खौरां मेल खुंनानै जायफोर बेफोरबायदि खामानिफोरखौ मावदों एबा मावनो थुलुंगा होदों बिसोरखौ निमाहा होआ बिसोरनि फोरमानफोरखौबो जों मोनखाबाय आरो जेबो रोखोमनि कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै रोखायै फोरमायनानै होयो सेनं क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल बिजेपि एजिपिनि थामहिनबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारि बिथाङा फैगौ 18 एप्रिल खालि बिजाथिलाइ गथायगोन मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डानि नुजाथिनायाव खमैबो 60 निफ्राय 70 रोजा सुबुंफोरखौ लानानै बिजाथिलाइखौ गथायगोन होननानै फोरमायदों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा लोगोसे बेनि थाखाय इउपिपिएल बिजेपि एजिपिनि जथाय सावरायनाया सोलिदों होननानैबो फोरमायथिदों इउपिपिएल बिजेपिनि सरकारा बिटिआर ओनसोलाव रैखाथि आरो गोजोनखौ लाबोनो हानायखौ रायजो राजाया फोथायदों आरो बेनि थाखाय साबायखर बावदों होननानै फोरमायबावो बिथाङा आरोबाव क'क्राझार बियाबाव एनडिएनि बिजाथिजों कन्टेस्ट खालामनो हानाय रावबो बिजाथि गैया होननानैबो फोरमायो गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों नखरसेनिनो 7 सुबुंनि जिउ खहा जादों राजस्थाननि सिगारेट जिल्लायाव बे जाथाया जादों जाब्रबथाय जानाय गारिनि दरजाया लक जानानै अर खामनायनि जाहोनाव सुबुंफोरखौ रैखा खालामनो हानाय जायासै जायनि जाहोनाव नायगार नखरसेनिनो 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जायो जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जानाय सुबुंफोरा इउपि मेरुटनि थागिबिमोन होननानै सिनायनो मोननाय जादों 17थि बिसान इन्डियान प्रिमियार लीगनि 30थि मेचआ मैया एम चिन्नास्वामी स्टेडियामाव सानराइजार्स हायद्राबाद आरो रयेल चेलेन्जार्स बेंगालरनि गेजेराव जानानै थाङो बे मेचआव हायद्राबादआ गिबि बेट हमग्रोनानै 20 अभाराव 3 उइकेट हगारहरनानै 287 रान बानायो बेखौ होसोनानै बेंगालरा 20 अभाराव 7 उइकेट हगारहरनानै 262 रानल' बानायनो हायो आरो बे मेचखौ हायद्राबादआ 25 रानाव देरहानो हायो फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों